बैसागि सिख्ला नोंथांमोनखौ जौस्राङाव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय। बैसागि सिख्ला नोंथांमोनखौ आं मोनसे फोसावनाय नेमखान्थिखौ बुंनो सानबाय आङो। जोङो प्रत्येक हान्जानिफ्राय सानै लादों, मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै हान्जानिफ्राय फैदों 8 जन माने बैसागि सिख्ला। फार्स्ट राउन्डआव जोङो मोजां मोसाग्राफोरखौ लाखिगोन। हयथ' फार्स्ट राउन्डआव मोजां मोसानो हायाबा बिसोरो बेनिफ्राय थाद'नांगोन। सेकेन्ड राउन्डआव फाइनाल जागोन, फार्स्ट सेकेन्ड थार्ड। बे फार्स्ट सेकेन्ड थार्डआव जाया मोजां मोसागोन बे फार्स्ट मोनगोन, सेकेन्ड एन्ड थार्ड। बे 8 जननि गेजेराव 7 थागोन। बेखायनो बयबो मोजां मोसा आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। हेलो, बे समाव बैसागि सिख्ला मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बेहाय मोननैसो नेम निथि दं। माने केसेट दामनाय जागोन, मेथाइ एक टुकरा से एक पिस ससे Ay malaikan kam ganda munsi bisa ada nama wala kong tong wala maningan ko dance besok metai damgan mobile जों दामगोन बेहाय ससे दामनाय जागोन अनेक रोखोम तालनि दाद्रा तालनि खेमता तालनि बैसागु बेबायदिहाय तालनि दामनाय जागोन बे तालजोंनो नोंसोरो मोसानो नांगोन सेथि राउन्ड थागोन सेथि राउन्ड फार्स्ट राउन्डनिफ्राय साबा लाखिनाय जागोन साथामा एरख'नाय जागोन
बे साबाजों फाइनेल राउन्ड जागोन फाइनेल राउन्डनि उनाव मोननै सोंथि सोंनाय जागोन मोननै सोंथि 2 नम्बरहै सोंथि थागोन बे नोंनि मोननै सोंथि जोबनायाव सोंनाय जागोन बेनि उनाव नोंथांमोना बे 5-10 मिनिटसो नांनो हागौ खनसे राउन्डआव मोनसे राउन्डआव 10 मिनिट बा 5 मिनिट बेबायदि नांगोन आसलते ड्रेसा बैसागु मोसानायाव गोथां जायो ग्रीन दा बैसागु सिख्ला जाहैयासै खेराइ सिख्ला बागुरुम्बा सिख्ला जाबाय हास्लाबाखिसै बिथांमोना निमाहा होबाय इयुननि थाखाय बेखिनि खोथाखौ बुंनाय जाबाय जाहाथे इयुनाव बैसागि सिख्ला बादायलायोब्ला दख'ना गोथां गाननानै बादायनांगोन जियानो जाथोंसै दे जागोन दे ट्रेक दंखायो आसे दे र' बेनो बेखिनियावनो मोसानाय नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना रावनियावबो फल' खालामनाङा गावनि गोसोआव जि जाखांफैदों बेखौनो मोसानांगौ जों गुबुन जायगायाव जाज खालामनाय नुनो मोनदों सासे एसे मोजां मोसानो गोरोंनि सिङाव नायनानै फल' खालामो रावनावबो फल' खालामा जानो हागौ नोंथाङासो बिथांनिख्रुइ साबसिन मोसानो रोंगौ गावनि रोंगौथिखौ फोरमायनांगौ रावनावबो नायनाङा रावनिबो फल' खालामनाङा थेंक इउ औ हेलो जाबाय ना दे 1 2 3 स्टार्ट
हेल' बे समाव जोंहा सेथि राउन्डआ जोबनानै थांबाय दा बे समाव जों नैथि राउन्ड जागायगोन नैथि राउन्डआवहाय जाय मोसागिरि बिथांमोना हाबनो हाबाय बिथांमोनखौ जों स्टेजआवहाय खावलायनाय जागोन बेखायनो खावलायनाय लेखा नोंथांमोना बे स्टेजआव गाखोफैनांगौ आं दा खावलायनो सानबाय बिखुं नम्बर 7 स्टेजआव गाखोफैनांगौ बिखुं नम्बर 7 बिखुं नम्बर 5 गाखोफैनांगौ 4 7 5 4 3 साबा जाबाय बिथांमोनहा नैथि राउन्डआव हाबनो हाबाय जाय बिथांमोनहा हाबनो हायाखै बिथांमोनहा दुखु दामोन इयुनाव नाजाबाव दा बिथांमोननि सायाव जोंहा फाइनेल बे फाइनेलनि उनावनो जों सोंथि सोंनाय जागोन मोननैल' सोंथि 4 नम्बरनि बहुत बढ़िया जादों मोसानायफोरा थेवबो बरियानि गेजेराव जोङो गासैखौबो लाखिनो हायैखाय बिदि सिस्टेम खालामबाय हामा दा मोनसे सेमोन आरो फैनांगोन मोजां मोसाफैनांगोन दायो आरोबाव केसेट दामनाय जागोन नोंथांमोना मोसानांगोन दायो
गोदै गोदै जुग जुवा जौ लोंनोसै आं बारदै सिख्ला रावजों सोलि आं मोसा सोलि आं सोंखारि खुगायाव बावनो हाया आं गारनो हाया आं बैसागु बोथोरखौ बारदै सिख्ला रावजों सोलि आं मोसा सोलि आं सोंखारि खुगायाव दै गरदसे गरदसे लोंनो होदों माने थान्दा खालामनो थाखाय जुदि नामा फैयाबा फिट जानो हागौ बेनिखायनो दैखौ लोंनो होदों आं आंबो खेबसे थांदोंमोन क'क्राझाराव मोसानो आं माने थार्ड राउन्डआव फेल जाबाय नालाय फिट जाना दङमोन बेखायनो आं बे अभिज्ञता थानायखाय दै गरदसे गरदसे लोंनो होदों हेल' बे समाव जोंहा जोबनानै थांबाय फाइनाल राउन्ड बे समाव फाइनाल राउन्डआव सोर सोर देरहानो हाखो साथाम बिथांमोनखौ जों स्टेजआव खावलायनाय जागोन बे समाव बिजिरगिरिफोरनिफ्राय रिजाल्ट होनो नागिरदों जोङो बिथांमोननि मोसानाया बयनाबो जादों बेनि गेजेरावबो जों साथामजों दाजाब दानख' खालामनानै मोनबाय बे कालाइगाव मिरु रंजालि बैसागु फोरबो खुंथाय 27थि बोसोरारि कालाइगाव मिरु रंजालि बैसागु फोरबो खुंथाय आफादनि बे बोसोरनि बयनिफ्राय साबसिन हामसिन बैसागुनि सिख्लाया सोर जागोन जोंबो बुंनो हाया नाथाय जोङो दायो फाइनेल राउन्डआव नैबे जागोन जोंनि सेमि फाइनेल बेनि उनावसो जोङो सोर सेथि नैथि थामथि मोनगोन बिथांमोनखौ जोङो मोननैसो बिथांमोननि स्मार्टनेसखौ सोंनानै गोरलै गोरलै सोंनाय बिथांमोना हाखागोन सासेयाव मोननै मोननै सोंगोन बिथांमोना जों आसा खालामो हाखागोन गोरलै गोरलै सोंनाय बिथांमोना खिजानि बबेबो जानो हागौ बेनिखायनो बिसोरमोनखौ जोङो फंनैसो खोथाबो बुंहोगोन दायो फारियै गाबज्रिनो नागिरदों जों साथाम सायख'दों बिथांमोननि गेजेरावनो सेथि नैथि थामथिया जागोन आं गाबज्रिनो नागिरबाय बिखुं नम्बर 2 बिथांखौ जौस्राङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङा जाबाय बिखुं नम्बर 2 आरोबाव बिखुं नम्बर 4 बिथांखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय आरोबाव दंबावो बेबा सोर
नामखौ मिथिया बिथांमोननि बिखुं नम्बरखौल' जों मिथियो आरोबाव दंबावो बिखुं नम्बर 5 बिथांखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांमोना बे बोसोरनि कारायगाव मिरु रंजालि बैसागु फोरबोनि बैसागोनि सिख्लाफोर बिथांमोनखौ जोङो मोननैसो फिसा फिसा सोंनाय सोंगोन बिथांमोना बेखौ बुंनो हायोब्लानो जायहा साबसिन बुंनो हागोन बिथांमोना 1 नम्बर सेथि जायहा एसे खम नैथि आरो बिनि उनाव जायफोरा जायहा खमसिन बुंनो हागोन बिथाङा थामथि बान्थाखौ मोनगोन हेल' बे समाव 2 नम्बरनिसिम सोंथि 2 नम्बर बाव थांनांगौ माबा माइक्र'फनाव 2 नम्बर 2 नम्बर बै खाथियाव दंबाव बेबायदि खाथियाव ला आচ্ছা मोसानाय बुङोब्ला नों मा बुजियो मोसानाय होनोब्ला नों मा बुजियो मोसानाय होनोब्ला जों गासैबो रंजायो मोसायो जोब्बाय मोनसे सोंथिबाव आं जा मेथाइ खनगोन बेखौ नों दसे मोसानांगौ आं बैसागु मेथाइ खनगोन फैगौ फैगौ ओइ रंजालि बैसागु फैफिनलायबाय दाउखौनि गोदै गारांजों खावलायनाया जाबाय बेबायदि रायजोफ्रा आखाइ खबफानो मोना बे आनजादसो जादों आनजादावहाय माने आखाइ खबफानो रोजाबफानो मोना बेखायनो खावलायबाय दा सोंथि दं आच्छा नोंथाङा बर'नि मोसायो नङा होमबा आं गोरलै सोंगोन नों हाखागोन बर'नि दामजु रोखोम बा दामजुनि मुं बुंदो नोंथाङा मा दामजुनि मुं मिथिगौ बर'नि दामजु खाम सिफुं सेरजा जथा जाबख्रिं खाम सिफुं सेरजा जथा जाबख्रिं थोंजोङै फिननाय गोथों फिननाय रायजो राजाफ्रा आखाइ खबगोन बिथांनि सोंनाया फिननाया थिगै जादों आच्छा नोंथाङा जि दायोना दाया एसे दायो बारा रोंजोबा खोनासं रायजोफोर बिथाङा जि दाबाङानो बिदिब्ला बर'नि दानाय लुनायखौ जोङो मिउजियामाव नागिरहैनांगोन दानाय लुनाय आगजुखौ होमब्ला नोंथाङा दानाय लुनाय आगजुनि रोखोम 5 नाम मुं बुंबावदो दानाय लुनाय आगजु बर'आ जा दानाय लुनायाव बाहायनाय आगजु रोखोम 5 हाल मोनसे दाया बिथाङा हाल माखु बिथाङा दाया बिथांनि बायदिब्ला जोङो बर' आइजोफ्रा जुदि जि दानो सोलोङाबा जोङो मिउजियामाव नागिरहैनांगोन तातहालखौ बेनिखायनो नोंथांखौ दानाय लुनायखौ सोलोंनो थाखाय जोंनि बर'नि दानाय लुनाया बहुद एट्रेक्शन गोनां आरो इन्टारनेशनेलाव सोलिनाय बयजोंबो बाख्नायजानाय मोनसे दानाय लुनाय बेनिखायनो नोंथांखौ दानाय लुनायनि मुंफोरखौ मिथिनायजों लोगोसे दानो थाखाय खावलायनाय जाबाय थेंक इउ नोंथाङा जिरायनो हासिगोन
बे समाव 4 नम्बर 4 नम्बर आच्छा दा Besar. मोसागिरि हिसाबै मोसानायनि सोमोन्दै सोंनोसै नङा होमबा आच्छा मोसानाय जोंनि खेराइ मोसानाय 18 जरा खेराइ मोसानायनि जायखिजाया मोनसेनि मुं बुं 18ता खेराइ मोसानायनि जायखिजाया मोनसेनि नाम बुं Besar, besar. Sanaiga kan saya mau besar. 18ता खेराइ मोसानाय दं बाथौनि मथे 18ता आयदानि खेराइ मोसानाय दं बिनि जायखिजाया मोनसेनि मुं Bagurumba. 2 नम्बर सोंथि 2 नम्बर सोंथि दा बारदै सिख्ला मोसानाया मा मोसानायाव गोग्लैयो बर'नि मोसानाया मोनबा बाहागोआव रानो बेनि गेजेराव बारदै सिख्लाया मा मोसानायाव गोग्लैयो बे मोनबायानो जाबाय मा खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानाय हाबा जानाय मोसानाय रायजो जानाय मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाया बबे मोनसेयाव गोग्लैयो खेराइ मोसानाय जाबाय नोंथाङा बर'नि देंखोनि सोमोन्दै बुंदों बर'नि देंखोआ मोनबेसे बर'नि देंखोआ मिथिगोन ना मिथिया मिथिया sir. मिथिया सोलोंनानै ला आंनो होननोसै फिननायखौ बर'नि देंखोआ मोनबा सा रे मा पा धा दिनैफ्राय गोसोआव ला सोङो बेफोरखौ जायखिजाया आं सोंबावनोसै गोरलै सोंथिखौ सोंसै जायखिजाया सेरजानि दुरुङा दोंबेसे थायो Doंब्रै. दोंब्रै आरो बिनि मुंखौ बुंनो हागोन नामा Haya sir. आच्छा खामनि बाहागोआव गोसोम मोनसे दागो थायो बेखौ गुबुन मोनसे मुङाव मा मुं बुंनाय जायो जिथु जों खाम जि दामो खामनि बे दखनानि गेजेराव जे थायो गोसोम दागो मोनसे थायो बेखौ गुबुन मोनसे जोंनि बर'आव मा मुं दोननाय जादों हारिमु Haya sir. जाथ'सिगोन थांना बे समाव 5 नम्बर आच्छा मोसागिरि हिसाबै मोसानायखौनो सोंनाय जागोन दे मोसानायनि सोमोन्दै सोंगोन आच्छा मोसानाय होनोब्ला मा होनदोंमोन दहायनो सोंदोंमोन आं सासेखौ मोसानाय बुङोब्ला मा बुजियो मोसानाय बुङोब्ला बर'नि जोंनि बर'नि हाला जोंनि बर'नि बागुरुम्बा जोबथा हिसाबै आं बुंना होनोसै फिननायखौ मोदोमखौ साफेननाय सुफेननाय खालामनानै गुबुननि सिगाङाव फोरमायनायखौनो मोसानाय होननानै बुङो बुजिबायना नोंसोरखौ सोरबा सोंगोन मोसानाय होनब्ला मा बुजियो मोसानाया माखौ बुङो बेबायदि मोसानाय रोखोमा मोनबेसे नों मा मा मोसानो रोंगौ बेखौ बुंबानो जाबाय मोसानायनि रोखोमा बेनो मोनब्रै मा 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 मा
बागुरुम्बा बस जाबाय जोबथा हिसाबै सोंथि दंबावो जों गोबां सोंबाय नङा होमबा फिसा फिसा रायजो राजायासो बांसिन हाबावगौ साबि स्मार्ट जानांगौ बहुत स्मार्ट थायो नोंथांमोनाबो स्मार्टआनो खिन्थु आरो साबधान जानो होबाय बिनिफ्राय नोंथांमोना गोजौआव बाहागो लाहैनांगौ आं बिथांखौ बारा होलिया बिथाङा बैसागु मोसायो बहुद मोसायो खेराइ मोसायो बिथाङा दानि समनि बे बैसागु बोथोरनि दोंसे मेथाइ रोजाबनानै लासै लासै रायजो राजाखौ सनमान होनानै जिरायगोन बैसागु मेथाइ रोजाबनानै मोसा मोसा बैसागु मेथाइ रोजाबनानै दा मोसायाबानो बैसागु मेथाइ रोजाबनानै होदों नोंथाङा मोनसे बैसाग दाननि बार खोलो खोलो थांलाय फालथांलाय बार बारनाय बिफां बारस्लाय बारस्लाय दाउखौ गाबफैनायजों बेसे मोजां आय' देग्लायनि रंजालि बैसागुआ बेसे मोजां आय' देग्लायनि रंजालि बैसागुआ बैसाग दाननि बार खोलो खोलो उल्थांलाय फालथांलाय बार बारनाय जोंखौ बिफां बारस्लाय बारस्लाय दाउखौ गाबफैनायजों जासिगोन जिरायदो बे समाव जोब्बाय मोजां सोलों ओरैनो मोसाबाल' जाया एसे माबाफोरखौबो मिथिनांगोन थिउरिफोरखौबो मिथिनांगोन दे मोसानो थाङोब्ला बाहेराव थांनाय लोगो लोगो मा मोसादों मा मोसायाखै बेखौ मिथिनो लुबैयो बाथौ थारनाय मोसानाय बेखौ मा मोसाखो बे मोसानाया मा बेबायदि सोङो बाहेराव थाङोब्ला बेखायनो नोंसोर मोसानायनि गेजेरजोंबो माने बेफोरखौ सोलोंलांनांगोन ओरैनो मोसाबाल' जानाय नङा होमबा रोंनांगोन नोंसोरखौ ओरैनो सोङाखै रोंहोनो थाखायसो सोंदों बिजाबफोर मोनो बे बिजाबफोरखौ बायनानै लायोब्ला बिथाङा हारिमु आफादनि नेहाथारि जोंनि डिस्ट्रिक्टनि जावरिखां कसारि बिथाङा हारिमु आफादनि नेहाथारि बिथांजों जगाजग थाबाय थायोब्ला बिजाबफोर मोननो हागोन आरो वर्कशपफोर जायो बे वर्कशपफोराव बिथांजों बाहागो लाहैनो हागोन देग्लाय जानाय समाव दं न'आव जादों जों मोसाबा रोंनाय नङा दा रोंनांगौ जायो गोदोनि बायदि नंला मोसानायफोरा बेबायदिहाय सोलों दे सोलों बहुद सोलोंनांगौ दे थांदो दे होमबा बे समाव होमबा जों रिजाल्टखौ होखानो सानबाय बे समाव जों रिजाल्ट होनो सानबाय सेथि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय जों नामखौ मिथिया नाम्बारखौसो मिथियो बिखुं नाम्बारखौसो बिथाङानो जाहैबाय बिखुं नाम्बार 2 सेथि बान्था दिपाली बर' एड्रेसा दिपाली बर' ना 2 नम्बर बिखुङा गाम्बारि सिख्ला हारिमु आफाद जामुगुरि नैथि बिखुं नम्बर 5 हिमाश्री बर' आइदेउल
बिखुं थामथियाव बिखुं नम्बर 4 दैमास्रि बर' खेराइसालि हारिमु आफाद हामाबारि